समाजनि माखासे गाज्रि खामानि बा आयेन बेरेखा खामानि जायखौ जों गाज्रि होननानै मोनथियो बेखौ सोरबा पुलिसा फैनानैबाबो बबेबा ल'नि गेजेरजों बबेबा आयेननि गेजेरजों बा बेखौ होबथानो हाया खिन्थु जों सासे गथ'खौ जुदि उन्दैनिफ्रायनो धोरोम थानसालियाव लाबोदोंब्ला जोङो बेखौ खुलुमनो फोरोंदोंब्ला गिदिरफोरखौ मान होनो फोरोंदोंब्ला नैबेयो मोजांनो नैबे गाज्रिनो नैबेखौ हामोनो नैबेखौ हामानो नैबेखौ मावोब्ला पुण्य जायोनो बेखौ मावोब्ला पाप जायोनो जों बेबायदिखौ माने उन्दैनिफ्रायनो जुदि जों सोखानानै होनो हायोब्ला माने बे गिदिर देरनानै बेयो मा गाज्रि जाहैया बे माने माखासे बिराद गोनां गियानखौ बियो मा गावखौ फोसाबनायानो जा समाजखौ फोसाबनायानो जा बे माने धोरोमनि गेजेरजों बे लाखालांनो हायो मानोना जों दिनै जोंनि बर' समाजाव बिराद गाज्रि थासारिखौ जों लोगो मोनदों बे जाहैबाय मा सोरखौबा जुदि जों खुलुमनो थिनोब्ला जों बेबायदि मानसिखौ लोगो मोनदों जे आं खुलुमा आं लाजियो नङा होमब्ला दङसै जोंनि गेजेराव माने फोरोंगिरिफोर दङ गामिनि गावबुरा दं बिमा बिफा दङ बिनि सिगाङावनो सिगारेट सोबनाय थांखु जानाय जौ लोंनाय गाज्रि सोदोब बुंनाय माने बाइक हिउ सालायथिंनाय बे जोंनि गेजेराव बर'फोरनियाव बिराद दङसै बियो आरो जानो हागौ बे जोंना मा धोरोम थानसालियाव सोयैनि थाखाय जादों माने धोरोमखौ मान होनांगौनो फोरोंगिरिखौ मान होनांगौनो बे माखासे मोजां गियान माखासेफोरखौ जों मा धोरोमनि गेजेरजों जों मोननो हायो जाहाथे जोंनि गथ'फ्रा माने उनाव माबा जाहैया बेनि थाखाय जों मा धोरोम थानसालियाव उन्दैफोरखौ जों लाबोनांगोन मानोना बे खोथाखौ मानो बुंदों मानोना खृष्टानफोरनियावबो जों नुयो ब्रह्मफोरनियावबो जों नुयो मा बिथांमोना उन्दैफोरखौ लाबोफायो आरो जोंना मा बाथौफोरनिया खम लाबोयो जों बेखौ जों नायनांगोन जों उन्दैनिफ्रायनो जों मा जाहाथे जों मोजां आखल आखु दालांनो हायो आरो धोरोमनि बाथ्राखौ जोङो मा सोलांनो हायो उन्दैनिफ्रायनो मानोना धोरोमासो जोंनि हारिमु बेजोंसो जों बर' हारिनि मोनसे हारिमु आरो बाथौ धोरोम होननानै बुङोब्ला बर'नि माने गिबिसिन देरसिनखा आंगोसिन बे मोनसे जोंनि हारिनि धोरोमखा बेखौ लाखिनांगौ दायथ' दं हिसाबै जाहाथे उन्दैनिफ्रायनो सोनानै लायोब्लासो मा बे धोरोमनि माखासे बाथ्राखौ बे मोनथिगोन आरो जोंनि धोरोमा थाबाय थागोन आरो बेसो जोंनि हारिमु आरो जोंनि आइडेन्टिटि बे गोमालांगोन ओंखायनो जोंनि गेजेराव धोरोमाबो थानांगोन ओंखायनो धोरोमखौ जोङो मा सिबिनायाव उन्दैफोरखौ जों लाफानांगोन बिनिफ्राय जों धोरोम थानसालियाव जोङो जेनेबा सप्ता खनसेबाबो जों जिरायो फैयो बयबो नङा होमबा नोंथांमोनाव जेनेबा जोंनि बिस्थिबाराव जिरायदों होमबा धोरोम थानसालियाव जोङो उन्दैफोरखौ लानानै जों सावरायनांगोन मानो बे खोथाखौ बुंदों मानोना खृष्टानफ्रानो जा ब्रह्मफ्रानो जा सावरायो बिसोरना मा खालामो उन्दैफोरनि थाखाय मालाबा खारनाय बारनाय मालाबा मोसानाय मालाबा खन्थाइ लिरनाय मालाबा खन्थाइ आवरायहोनाय बेबायदि माखासे हाबाफारिखौ बिसोरना बे धोरोम थानसालियाव लायो बिसोरना खिन्थु जों जोंनि बाथौआव बेखौ नुनो मोना खम नुयोना खालामनाय खोनाफेराखै आं बांद्राय जों बेबायदिखौ जों उन्दैफोरनि थाखाय जों माखासे खालामनानै जों होनांगोन जाहाथे जों गथ'फ्रा माने थानसालिनि गेजेराव फैनो गोसो जायो फैयो आरो मा माखासे माने बेनि गेजेरजों सोलोंनो